आइदै हाला आङो उदै साजोबबाय आइदै मासाय आंखौ आइदै पाप्पि आंबो मानो जासिनाय थिखथिखा बागायनाय अमा बेदरखौनो मानो जानाय आं आइदै आलाय आङो बिफा मानो फैला दाबो हाला आङो थैसिगोन आइदै हाला आङो पाप्पि खुगा रायखुसि खुगा मानो जानाय आइदै मानो जानाय आङो हालाहाय हे भगवान आंखौ लानालां आयौ आं थोनथोनो मोनजोबबाय आयौ चिकचिके खिलादोंना हासुदै नामा चिकचिके आइदै मानो जानाय आङो रायखुसि खुगा मोनजादों खुगा अमा बेदर रुबानो थानाय आङो जाबाय थेवबो सानदोंमोन आङो खिलादि होननानै आसुले आइदै दिनैनो लास्ट सानाय बे संसाराव आं थांना थानो हानाय नंला खोमा दिनैनो लास्ट सान आंना बे जिउआव थैसिगोन आङो थैसिगोन आङो हाला आयौ बासाय आंखौ सोरबा खोनादोंबा आइदै हाला आङो सिगारनोबो हाला सोरबा खोनादोंबा बासाय फैहाय आंखौ हाला आङो उदै जानाया थैसिगोन माबे बे नुलायलांबाय थैसिगोन जमराजा फैलायलांबाय खोमा जमराजा फैथ'नाङा आं बुरियाखै थैनो गोसो गैथ'आमोन आङो आइदै थैनो गोसो गैथ'आ आङो दानो फैथ'नाङा थाङाहाय आं दानो जमराजा फैथ'नाङा माबा नुलायलांबाय माबा मानसि फैनाय बायदि नुलायलांबाय आङो गोसोम गुफुर धुति गाननाय थैया आङो थैथ'आ आङो थैनो गोसो गैया लांफैथ'नाङा आंखौ आइदै मानो जानाय नोङो मानो जानाय नोङो सैमा खुगा मानो जानाय नोङो सैमा खुगा आयै चिकचिका बागायनायखौनो जाना थैबाय दे आङो रायजोफोर बाय थैसिगोन आङो आयै भगवान ओइ फुलरि सफैबायलै आङो माबालै साहाखौनो कापसे फुदुंदो दिनैलाय मानोथो गोबाव जाखो साहा लोंबोआसै सौगआव है माबा गोसोखौनो माबोरैबा मोननानै साहाखौनो लोङासैलां गोसोखौ माबोरैबा मा गोसो माने माखौ माबोरै मोनखो नोंलाय ओइ माबा आं बुंदोंमोन ना नोंखौ दादैनो बे गुथालनो फैसा होनो गोनांखौ आं दादैनो आखायाव हैगोन होननानै आं हैबाय फैसाखौबो जासिबाय गैया लाखियानो बियो एसेबां जासिबाय आङो गुथालनो फैसा होनो दङ लाखिसि होननानै गैया लाखियानो फैसा दंसै ना बिस्रा बेनिखायनो बिदि खोमा नङालै फैसानिल' खोथा नङा फुलरि हाजारबाबो दादैया गोसोआ बायना दंना फिसाला सासे गैला आरो बिनि सायाव आरो आंजों लोगोबोमोन आंनि मोजांखौ नागिरोमोन ना बिबो बुंदों आरो बेबायदिनो नोंनावनो थाथोंसै दे माबा मोनसे खालायना लादो बिबो नोंखौ मोजां मोनोमोन होननानै होनबालाय माथो नोंहा मोजाङानो जाबाय ओरैनोबाबो नोंना फैसाया सर्ट जाना दंखायोमोन एसे दा माबा मोनसे माल लाबोनो हासिगोन मालथ' लाबोगोन र' नाथाय आंनि गोसोखौ माने आंबो गोसोखौ मोजां मोनाखैलै बेस्रा थैलांबाय फैसाखौबो बेक खालायनो हायासै आङो माबोरैबा मोनोलै बेबायदि बेस्ट फ्रेन्डआ बेबायदि जाबोला मोनोथ' र' मोननायालाय दालाय माथो खालायबावनो बेसेसो होनो दंमोन नोंलाय बा गासै होनो दङना आङो आगोलनिफ्रायनो लायोमोन ना आं बेखौ गुथालजों आं सेंग्रा समनिफ्रायनो गोबां फैसा लायोमोन बे मददबो खालायोमोन नालाय बेफोरखौ हमाखै देनाय थेवबो डाइरेक्ट ग्रोब लानाया बिनिफ्राय जादोंआनो 50,000सो हेथरमान 50,000 मानि दा 50,000 मानि नांला न' बिसोरानो मोजाङानो जादों देनबालाय नाङा होनदोंब्लालाय जेनेबा माबा आरोना आं मा बुंदों माने नोंनिनो लोगोमोन नालाय माबा मोनसे माबाना दोनदो आरो फैसाखौ खरसा खालायाबाबो जेनेबा बेबायदिनो बुंदों नालाय दादैयाबो बेबायदिनो माबा खालायसिगोन र' थेवबो माने गोसोखौ मोजां मोनालै बेबायदि थैनाय मानसिनि फैसाफोरखौ लानो दानसोरां आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आइ लाभ इउ आं नोंनि अनगायै थांना थानो हानाय नङा नोंखौ फाग्लि बायदि अनो आङो फाग्लि बायदि मोजां मोनो नोंनि अनगायै आं गुबुन सेंग्रानि खोथा सानाखैयानो गुबुन सिमां नुवाखैयानो आं नोंखौल' सानो बेनालाय आंनि फारसे मोजां मोननाया बांसिनसो जाबाय नामाब्रा नांनायनिख्रुइ आंहाबा मा सानदों आरो बिहाबा मा सानदों मा जानायखौ मानो जेबो बुङा नोङो दानसोरां नोंबोथ' आंखौ मोजां मोनो ना आं जेसेबां मोजां मोनो बुंलाय मानो सिरि थादों बेखौ आरो बुंनो नांलायगौ नामा सना बेखौलाय नोङो आंखौ नायबानो बुजिया होमबा थेवबो आं जेनेबा नोंखौथ' बुजियो दिनै नोंखौ नायब्ला थेवबो नायनायनि खोथाया गुबुन जायोना जेनेबा आं मा बुंनो नागिरदों नों माने नों आंखौ मोजां मोनमारो ना मोनमारा फिउचाराव नों आंजों सिमां नुदोंना नुवाखै
आं जेरैबायदि नोंखौ नुयो आं गावनि हौवा खालायगोन होननानै हौवा महराव नुगोन होननानै नों आंखौ बेबायदि सानोना साना आंनि बागै नों आंखौ हिनजाव खालाय माने नों आंखौ हाबा खालायगोन ना खालाया हाबा सैमायाबो खालाया नोंखौ हाबा आंहाबा मा सिमां सुजुना दोनदों लाइफआव नोंहाबा आरो हाबा जानाय गथ' गथाय फेदेरनाय बेफोर गैया आंनि लाइफआव आं दानो हाबाबो खालाया गथ' गथायबो जाहोआ फेमिलिबो बाराया आरो आंनि जिउनि लोगोरि आं जायखौ हाबा खालायगोन बेबो नोंबो नङा नोंखौ आं माब्लाबाबो हाबा खालाया मा जाखो मा जाना बेटाखौ हारसिं हारसिं मा रायज्लायखो बुं ने गिदों नों आंखौ मोजां मोना होनना बुं आंखौ हाबा खालायगोन ना खालाया नोङो आंखौ मोजां मोनबाय ना मोनमारा बे नोंहा गुबुन गार्लफ्रेन्ड दंबाबो बेनिखायनो एसेबां सानहाबदों बे खोथाखौ बुंनो ना दे जाम्बि सोर गार्लफ्रेन्ड थाबावनो नोंनि अनगायैलाय नों बायदि एसेबां समायना सुन्दरि सिख्ला थाखानायावनो आंलाय सोर मालाय सिख्लाखौ नायनो थांबावनो नोंनि अनगायै आं सोरखौबा मोजां मोननो हायो नामा नोंखौ मोजां मोननायखायनोथ' नोंसिनि न'आव थाफैदों नोंखौ मोननो लुबैनानै हाबा खालायनो लुबैनानै मोनसे खोथा नों थार बुंलाय नोंहा आंनि अनगायै रावबो सिख्लाजों गुबुन सिख्लाजों जेबो सोमोन्दो गैयाथ' गैयालै बाबा गैया नोंनि खसम थार बुंमारदोंना नोङो दानसोरां औ थार बुंदों सच्ची मुच्ची नोंनि खसम सना नोंनो आंनि जिउनि रानि जागोन बेलाय माथो बे गुथा लोंनानै सिखिरिसो आरो बे सेंग्रायाबो बिसिनावनो थानाय नङा होमबा बे दखानाव थानाया दानसोरां नामा औ दानसोराङानो I love you baby आयौ माथो मायबा मायबिसो सोलिगासिनो बिसोर सानैबो मोजां मोनलायो नामा औ जाम्बिलाय मोजां मोनोखायनोथ' बेफोरबायदि बारि खनायाव जंनानै बांखुरलायगासिनो आरो मोजां मोनो बिसोरो खिन्थु बे सेंग्राया मोजां नङा दे आं मिथिनायाव बेखौसो मोजां मोनो होनबा दानसोरांखौसो सानसेखालि आङो बे दानसोरांखौ सासे सिख्लाखौसो खुदुहां खालायबाय थानाय नुदोंमोन आङो नारखोनो खिथागोन र' आङो गुथाला एसेबां मदद खालायदों जोंहाखौ आरो बिनि बिनानावखौ बेबायदि गाज्रि मानसिनि आखायाव थांनायखौ आंबो लुबैया एथ' न'खर मोजां मानसिनि फिसाजो बेखौसो मोजां मोननो मोनबाय होनबा खिन्थाना होगोन र' आं नै रानि आयराखि हारसा आबौआ नैबे जोंफोरनि सायाव प्लास्टिकखौबो होना गालांबाय माने न' बायदि खाना गालांबाय बिराद अनखायो नोंखौ बे हारसा आबौआ आंखौबो अनो नोंखौल' नङा मोजांथार मानसिया बेनो मदद खालायबाय थायो जोंफोरखौ आंथ' नुनो हायानो गासैबो खामानिखौ मावजोबनो हाया बे नोंसोर हारसा आबौआनो बेफोरखौ खालायना गालांजोब्बाय नों देनां फरायना गिदिर गोलाव जाबोला बे हारसा आबौखौबो नायनांगोन नोंनि भागोनि जानायखौबो दिनै आबौ हारसायानो लाबोदों बे खुरायाबो बिराद मदद खालायखाबाय आंखौ मानसिफोरा बुङो गुबुन जाथिनि जाबोला अना होननानै नाथाय बे जायगायावथ' गोबां बर'फोरबो दङ नाथाय दिनैसिम आंखौ बर'निख्रुइ बे हारसायानो बे खुरायानो आंखौ बिराद मदद खालायखाबाय थारैनो आंबो सानोमोन आगोलो गुबुन मानसिफोरा जोंफोरनि हारिनि मानसिफोरखौ अननाय नङा होननानै जेनेबा मालायजों मा जायो आं मिथिया देनाय नाथाय आंजों बेबायदि जायाखै आरो आंखौ बे गुबुन हारिनि मानसिबाबो बे खुरायानो आरो आयराखिखौबो बे खुरायानो गोबां अनबोदों गासैबो प्रब्लेमावनो बे खुरायानो मदद खालायदों हारसाबाबो मोजां गाज्रि गासैबो जायगायावनो थायो आरो गासैबो जाथियावनो थायो जोङो जाथि धोरोम लानानै बेबायदि खोथाफोरखौ बुंनो हाया नाथाय आंनाबो आगोल साननाय हनाया गुबुनसोमोन आंबो सानोमोन नाथाय दासो सानो आंबो आरो बे एरियायाव गोबां गुबुन मानसि दङ आरो थेवबो बिसोरबो दखानिफोराबो गोबां मदद खालायदों आंखौ गाइखेरनिफ्राय जानाय लोंनाय होनायनिफ्राय बेखायनो गुबुन हारिनि मानसि गुबुन धोरोमनि मानसि होननानै जों बेबायदि साननाङा आरो बयबो मानसि मोजां गाज्रिया गोबां हारियावनो थायो गोबां जाथियावनो थायो न' रानि सना बेफोरबायदिसो खोथाफोरा नों दानिफ्रायनो खोथाफोरखौ एसे एसे सोलोंखादो मानसिफोरखौ मुगैनाय बासिनाय गाज्रि साननाय बेफोरबायदि जानो होआ आं नोंखौ आं उन्दैनिफ्रायनो नोंखौ मोजां सोलोंथाइ होगोन जाहाथे नोङो उन्दैनिफ्रायनो गासैखौबो समानै अनो समान नोजोरै नायो मानसि माहारि जिब जुनार बयखौबो अनग्रा जायो आयराखि सना नोंखौ आं बायदि गाज्रि बा नोंथ' आबैयानो जागोन दिनै आबै आंनि बिमा जाय बेफोरबायदि गोसोनि जानो होआ आङो नोंखौ आं सासे मोजां मानसि अनसुलि मानसि बानायगोन खालि आंहा इसोरनिसिम मोनसेल' आर'ज जाहाथे नोंखौ मोजां लाखियो जेबो खैफोद नोंनि लाइफआव जाहाथे जेबो खैफोद आफोद लाबोआ आंनि माइनाव सना नोंथ' आंखौ मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनो नाथाय मा सना नाथाय माने
नाथायखौ आं मानो बुंदों गोबां जाहोन दङ दा जोंफोरनि मोजां मोनलायनायखौ नोंसा एक्सेप्ट खालायगोन जानो जोंफोर सिरि सिरिसो लोगो हमगासिनो सिरि सिरिसो मोजां मोनगासिनो दा नोंसोरनि न'खराव नोंसा बाजै आरो बे अख्रांनि थाखाय आंखौ दा सैयै जाबाय जेनेबा नोंसा बाबायाबो आंखौ दिनै माथो होआखै मोजाङै बेफोरबायदि परिस्थिति बेफोरबायदि आबहावा सोलिगासिनो दा जोंफोरनि न'आव आंखौ दा नोंसानि न'नि मानसिफ्रा बिजामादै महरै गनायना लागोन जानो बुजिदोंना नों आं मा बुंनो नागिरदों औ हमनो हादों आं नोंसा आइ आरो बाबाया आंखौ गाज्रि सानदों जानो हागौ नोंसा आइ आरो बाबानि सिगाङाव आं मोजां जाना देखायनांगोन आरो आं अब्लासिम नोंसा आइ आरो बाबानि सिगाङाव मोजां जाना देखायनो हानाय नङा जेब्लासिम नोंसिनि न'आव बे अख्रां आरो हाबिलाया थागोन मानोना बिसोरखौ नोंसा आइ बाबाया नोंनिख्रुइबो बांसिन अनो गावनि असे फिसानिख्रुइबो बिसोरखौसो बांसिन असे सानो अख्राङाबोथ' फिसिनायसो आरो नोमबाजैयाबोथ' बिथ'बासो जेनेबा बिथ'बामोन माने बिथ'बा जाबाय नोंसा बाजैमोन बिथ'बा जाबाय मिथिगौ आङो बिसोरखौ अनो होननानै गासैखौबो मिथिजोबगौ आं बिसोरखौ दि बेसे अनो आंखौ दि अना आंखौ दिनै बेसे रायदों बाबाया बिसोरनि थाखाय नुबाय बेखौनोथ' बुंनो नाजादों आङो बे मालाय मानसिनि थाखाय नोंखौ गावनि फिसाखौनो एसेबां रायथारदों नुबाय नोंखौ जुदि एसेबां रायनो हागौ होनबा नोंनि थारफाव नङानो नोंनि साइड लाखानाय नङा बिसोरो माब्लाबाबो जोंफोरखौ गाज्रि सानखागोन आरो नों माने आं फिउचारखौबो नुहुरखादों बिसोर जुदि बे न'आव थायो जोंफोर सानैबो माब्लाबाबो मोनलायनाय नङा जोंफोरखौ हाबा होनाय नंखाया जोंफोर हौवा हिन्जाव जानो हानाय नङा सना जोंफोरनि साननाय हनाया साननायावनो थालांगोन सिमां जानानै दा आंथ' जेबो खालायनो हाया नों मायबा मोनसे खालायनांगोन जोंनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय मा जाखो सिखिरि सना आं बुंनायखौ गाज्रि मोनबाय नामा नोङो मोनाखै सना नों आंनि जिउखौनो सोरबा गाज्रि मोननो हायो नामा आं नोंनि अनगायै थांना थानो हाखाया नोंखौ फाग्लि बायदि मोजां मोनो आरो आं नोंजों हाबा जाथारगोन आंनो नोंखौ नांथारगौ आं बिनि थाखाय न'खरनि बारगाबो थांनो हागौ आं नांज्लायनो दा नांज्लायनो औ नांज्लायहैगोन आं हयथ' बिसोर थागोन न'आव हयथ' आं थागोन न'आव बिसोर सानै मानसिखौ आं जोंहानि न'आव लाखिला जेरैखि जाया आं बिसोरखौ लाखिखाला औ सना नों कारेक्ट सानदों जोंफोरनि मोजां मोनलायनायखौ जाफुंहोनो थाखाय जोंफोरो आन्दलन नांनांगोन माने जोंफोरो देरहासार जानो थाखाय जोंफोर हाबा जानो थाखाय मोनलायनो थाखाय जोङो नांज्लायनो नांगोन जुजिनो नांगोन अब्लासो जोंफोर सानैबो स्रु जुरुमु रायजो जानो मोनगोन संसार जानो मोनगोन थं नांज्लायहै थं औ नांज्लायगोन बे सिखिरिया मोजां सिखिरि नङा बेरे मोदै सौग्रा बे सिखिरिया फाग्ला सिखिरिसो मानसि अरग्रा जायखियानो जाया माने मजा नांथारदों आरो बेफोरखौनोथ' मोजां मोनो आङो मानसिखौ नांज्लायहोनो बुग्लायहोनो न'खराव असान्ति खालायहोनो बेनिखायनोथ' आंनि मुङा दाखोर माने आलाय सिलाय आरो दाखोरा माब्लाबा मोजां जायगायाव थाना मोजां मोना दाखोर जासोबावा माने सैमा खुगा मावजि खुगा मोनजारोङि बायदि अमा बेदर नुबा फाग्लि बियो लबावनो थैगोन नों माब्लाबा लबावनो थैगोन जेसेबां बुङो आङो बेबायदि बुस्थुफोरखौ जानाङा होननानै खोनासङा थेवबो बुंनायफोरखौ रायखसि बिफा मायबा खालायदों आं नङाबा थैसिगोन बिफा लास हां बोसिगोन आङो बिफा मालाय गुबुन मानसिया बेफोर बुस्थुखौ नुब्लानो गारखायो खाथियाव नुब्लानो जानो नागिरा नों आरो बागायदों होननानै सायावनो गाखोना थादों होननानै नुनानैबो बे अमा बेदरखौनो जाबावदों नोङो मोनजारोङाखै नोङो साला थै नोङो बखिबाय थासिगोन ना आंखौ बासायगोनबो ना आंखौ थैजानो लुगैबाय नोङो हिनजाव उन्दै मोनगोन साननानै साला पापिअआ आदे मायबा खालायदों आं थैसिगोन एम्बुलेन्स लिंहरदों आङो फैगासिनो एसेबां थाब सफैयो नामा फैनायनि समखौथ' नांगोन हो जानायावलाय माबायदिथ' जादोंमोन मखा मुखि मोनजारोङि बायदि थिखथिखा बागानायखौनो थिखथिखा हासुनायखौनो जादोंमोन माथो मखा मुखि मोनजानाय नङा होननानै
जोंफोरनोबो दोनबावाखैसो बाफ्रे 1 किल' हारसिं जादोंनो बियो रायखसिया मोनजानाय नङा होननानै हारसिं जादोंमोन दालाय माथो मा जाखौ दा माथो मा जाखौ र' आं एसे फार्स्ट एड होनो नोंनो खोदै माखासेखौ सेबनानै जाहोनि आरो बिनिफ्राय गोबानानै बे बुस्थु गाज्रि माखासेखौ बख'नांगोन र' खोदै सेबना लाबोनि आङो एसे धैर्य हमनाय गोबानानै बख'जोबनांगोन नों बेफोर गाज्रि बुस्थु माखासेखौ गोखै लोंनांगोन र' लाना फैनि आङो साला रायखसि हिनजाव मोनदों होननानै हारसिं जाजोबनाबो दोनदोंमोन बियो दा मा जाखौ सिखिरि मा आखल देखायनाय जादों बेफोरो हो मा आखल देखायनाय जादों आखल देखायाखै आङो मोनथिबाय आयै आंनि न' आंनि जायगा आंनि सम्पति बिसोर मालायनि फिसाफोरखौ लाबोनानै बेयाव एसेबां रागा जोंनां मा खोथा दङ हो बेफोरलाय न'खराव जाखायो एसे एला एसेबां मान रागा जोंना देखायदों नोङो सिख्ला मानसियानो हामगौ नामा एसेबां रागा जोंनो मा आखल बेफोरलाय बेफोर फिसा फिनला बाथ्राफोरावनो एसेबां नांज्लायदों मा आखल बेफोरो देनांलाय बिहाव बिखुनजो न'फोरावलाय माबायदि जाहैगोन नोंलाय माबायदि संसार जाहैगोन फिसा फिसा बाथ्रायावनो नों बेबायदि नांज्लायो खमज्लायो बुजिनो रोङा होखारहरगोन नोंखौ माथो बेबायदि आखल देखायबाय थाबोला गासैबो खोथायावनो रागा जोंबानो जायो नामा गासैबो खोथायावनो बेफोरबायदि गारला गासै खालायबा जायो बे आखल नामा बे सिख्ला मानसिनि आखल बियो सिख्ला सेंग्रा गैया बेयाव आयै मिथिबाय सोर बिसोरो बिसोरनि खोथाखौ खोनासंनानै आंखौ एसेबां रायदों बाबाया एसेबां रायफेराखैमोन मिथिबाय दिनैसिम सिख्ला देलायलांबाय आंखौ एसेबां बेबायदि गोसा बेफोरबायदि खोथा बुंनानै आंखौ रायफेराखैमोन बाबाया दिनैसो रायदों दिनै बिसोर सानै मानसिनि थाखाय आंखौ एसेबां रायदों बाबाया आं दुखु मोनाखै नामा बिमा बिफायालाय रायखायो आरो गेजेर गेजेर मानो रायाखै आगोल रायखायमोनबाबो दा रायदों नोंबो देनां गावनि फिसाफोरखौ रायगोन आरो गोरोन्थिखौ आंनि नुबोला जेबो गोरोन्थि मावाखै आंखौ बेबायदि रायदो नोंसो गोरोन्थिखौ नुवाखै जेब्ला मानसिया रागा आरो सैयै जायो सोरखौबा अब्ला बेबायदिनो जायो जेबोखौबो सिना जायो गावल' थार जायो आरो मालाया गोरोन्थि जायो नोंबो बेबायदिनो जादों नोंनि आखला सानबा सान गाज्रिनि सायाव गाज्रि जालांगासिनो नों मानो बेबायदि खालायनायमोन नोंखौ बेनिखायसो बुंदों अनबाय था बेफोर मालायनि फिसाफोरखौनो नोंसोर अनबाय था बेनिफ्राय गावनि असे फिसाफोरखौ खोमाना लाबाय था खोमाना ला नोंसोरो फिसालाखौथ' खोमाना लाबायानो जोंफोरखौ खोमाना ला आंखौबो खोमाना ला नोंसोरो रायै सिखिरि खुगायाव लागाम लागायनानै खोथा बुं लागाया बुंगोन बखिबाय थागोन आङो मानो बिसिनि थाखाय रायजानांगौ आङो मानो दिनै बाबाया रायगोन गाबोन लैथा रायगोन जबनिया आबैया रायगोन नों रायगोन रायजानोल' जोनोम जादों नामा आङो आखलफोरा एसे सुद्रायना ला रावबो रायनाय नङा नोंखौ रावबो राया मोजाङै थाब्ला रावबो मानसिया रावखौबो राया अननाय होब्ला नोंबो अननाय मोनगोन नोंसोर आंखौ अनखाया नोंसोर आदाखौसो अनोमोन आरो लैथोखौसो अनो आंखौ अना नोंसोरो लाजियाखै नोङो गावनि थैनाय बिदानि खोथाफोरखौ बेबायदि बुंनो लाजियाखै आरो गावजों लोगोसे बिनानावखौ बेबायदि बुंदों नोङो हो लैथोखौ बेबायदि बुंदों नोङो बेबायदि जायो नामा आं साथामखौबो आं गावनो जोनोम होदों नोंसोर साथामखौबो आङो असे नोंसोर साथाम आंनि बयखौबो अनो आङो नोंसोरखौ सासेयाव जेरैबायदि अनो नोंखौबो बेबायदिनो अनो नोङो एसेबां अननायब्ला आंखौ बिसोरजों फाराग खालामनाय नङामोन आंखौ बिसोर जेरै मोजां नों बिसोरखौ जेरै मोजां होननानै बुङो आंखौबो बेबायदि बुंगौमोन आंखौ गाज्रि होनना बुंनाय नङामोन नोङो फाराग खालायो नोंसोरो आंखौ जानला माला बुंथारो नोङो बुंनायनि सिगां खेबसेबो साना जानला माला खालायो नोङो जा गोसो बेखौनो खालायो बेनिखायनो नों दिनै बेबायदि बुंजादों बाबाजों मिथिबायना नों साना हौवा गोबां खामानि मावो आंनि गाज्रि ना आंखौनो गाज्रि मोनो सानसे समाव आंखौ नांगौ जागोन नोंसोरो मिथिबाय मालायनि मानसिफोरखौ गावनि न'आव फिनानै नोंसोर न'खरसो सेफायनो नागिरदों न'खर बुजिनोबो नागिरा न'खरखौ सोर सालायगासिनो मानो बायनो सोर मालायनि जाखौ नोमबाजैया नोंसा आदानि बिथ'बा बियो नोमबाजै बियो हाबिलाया आरो बे बिनि फंबाय माथो जाखौ आं जायखौ नुहुरदों नोंसोर नुहुरनो हायाखै सानसे समावसो पस्तायगोन नोंसोरो जेब्ला बिसोरो नोंसोरनि न'खौ धंस' खालायजोबगोन बदनाम खालायगोन नोंसोरखौ अब्लासो बुजिगोन नोंसोरो आंनि खोथाखौ फोथायना लागोन नोंसोर जा समखौ नुहुराखै बै समखौ नुहुरखादों आं बेनिखायनो आं बेबायदि बुंगासिनो बिसोरखौ जोंहानि न'आव लाखिनांगोन होननानै आरो मा लाखिबावनांगौ बेथ' बिथ'बा जाबायना आदायाथ' गैला आरो बे अख्राङा बेथ' मालायनिसोखा बे अख्राङाथ' मालायनिसोखा बेखौ फिनो गोनां नोंसोरा दरखारानो गैयामोन हाबिलायाथ' देरबाजै जाबायानो बिथ'बा जाबाय आदानि बिथ'बा बे अख्राङा बेखौथ' लाबखानो नाङामोन नोंसोरो गावनि जेब्बानो जाखाया बेखौ गावबागाव न' दोङो गावबागाव हा हु दोङो बेयावनो गारबोनांगौमोन मानो लाबखानांगौ बेखौलाय बिमा बिफाया गैया होननानै नोंसोर गासैखौबो फिसिगोन नामा माने अरफिन नामा बियो माबा नामा बियो मा जायगा होनो बेखौ बियो मा होनोमोन बेखौ अनाथ आश्रम नामा नोंसोरा अनाथ आश्रम बियो नोंसोरनि न'आ जोंहा न'आ अनाथ आश्रम जायखौ नोंसोरो बिमा बिफा गैया होननानै मिथियो बेखौनो फिग्रा अनाथ नामा आंनो खारलांगोन बे न'आव थाला मिथिबाय बिसोरखौ होखारहरनोबा होखारखा मा खोथा बुंगासिनो खर'फोरा गाज्रि जाबाय नोंना बेबायदि मानसिखौ होखारनो हायो नामा मानो होखारनो बिसोरखौलाय नोमबाजैखौ होखारनो हायो नामा आरो बे नोमबाजैनि फंबाय बिसोर बिबो फंबाय होखारनो हायो नामा बेबायदि मानसिखौ जेबो फंबाय नङा दे बियो बिनि असे फंबाय नंखाया मानो होखारनो हाया होखारलायनांगौ नामा नोंसोर मोजाङै रायज्लायनानै बिसोरखौ गावबागावनि न'आव थांनो होनो हाया नामा बिहाथ' हा हु दंखायो न' बां दंखायो माथो हाबो दंखायो माथो अख्राङा बेखौ गावनि न'आव एंगारहरनो हाया नामा
आरो हाबिजाखौबो बेयावनो एंगारहर बै गावसिनि बे फंबायनि न'आवनो हा हु दङ न' बां दङ बेयावनो थाहैगोन मालाय बेयावलाय मानो थाबावनांगौ खोनासंदोंना खोनासङाखै आं मा बुंगासिनो बिसोरखौ थांनो हो आं नोंसोरखौ बुङाखै नांज्लायनानै बुनानै नांलाय बुयै होखारहर होननानै नोंसोर मोजाङै रायज्लायनानै बिसोरखौ थांनो होनो हाया नामा गावबा गावनि न'फोराव बेफोरबायदि हा हु गोनां बेफोरबायदि न' बां गोनां मानसिखौ मावरिया होननानै बुङा मावरियाबाबो मिथिबाय एख' मावरिया नङा बेफोरबायदि मानसिफ्रा थानो जायगा गैया उन्दुनो बिसिना गैया उन्दुनो न' गैया बेफोरबायदि मानसिखौसो मावरिया होननानै बुङो मावरियाजों लोगोसे समायो बेफोरबायदि मानसिफोरखौसो दा बियो जेबो मावरिया नंला बियो गासिबो न'खर गंसेयाव जेसेबां थानांगौ न' गंसेयाव मानसि गासिबो जेसेबां नांगौ गासिबो दंजोबो होमबा मानो बिसोरखौ थांनो होनो हाया हाबिजाखौबो बाजैखौबो थांनो होदो आरो अख्रांखौबो थांनो होदो नङाबा आंनो गारना थांगोन बे न'खौ मोनथिया बिसोर थाजासिम आं बे न'आव थानो हाखालाबो बिसोरखौ जुदि नों लाखिबाय थायो नोंसोर जुदि बिसोरखौ लाखिबाय थायो आं बे न'आव थाखायाबो खारलाङो आं बे न'निफ्राय मिथिबाय अबाव थांगोन नोंलाय न'खर गारनानै मा गिदिर खोथा बुंनाय खोथाफोरखौ बुंनो नोंलाय खुगायाव मानो बेफोर खोथाखौ लाबोदों अबाव थांगोन नोंलाय दुनियाखौ मिथियाखै नोङो संसारखौ मिथियाखै बे दुनिया मा सोलिगासिनो मा जागासिनो अबाव न'आव गारनायनि खोथा बुंनो फैदों बियो सिख्ला मानसि जानानै एसेबां गिदिर राव आंनि खोथाखौ ओरैनो बुंबाय थानाय बायदि मोननाङा आयै आं थारखौनो बुंदों बिसोरखौ जुदि होखारहरा बिसोरखौ जुदि बे न'निफ्राय थांनो होआ आंनो ओंखारलांगोन उनाव जुदि आङो अबावबा थांनानै सोरजोंबा बुथारजायो लामाफ्राव उनाव बेनिफ्राय नोंसोर गाबबाय थाबानो जाबाय खाफाल बुबाय थाबानो जाबाय फैगोन आङो गुबुन जायगायाव थांनानै थेवबो थाला आं बे न'आव जुदि बिसोर थायो मादि जारला मादि खोथा जाखो बेफोरो मा जाखो माखौ मा सोलिगासिनो हमस्लाबनोनो हाला आङो माखौदि एसेबां रागा जोंदों बियो बुफ्लांबाय बिफायाबो रायबाय बेखौनो एसेबां गोसोआव लाथाबबाय थानांगौ बियो गथ'आ आखाइनिफ्राय ओंखारलांबाय दे बियो मानसिया साननाय हनायफोरा बिराद गाज्रि जाथारबाय